हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। बेयाव नुनो मोनबावगोन आरोबाव नोंथांमोनहा बे खेबावबो आसाम स्पेसियेल टेट 2026 नि बेयाव पेपार 1 पेपार 2 मोननैनिबो बर' पार्टखौ लानाय जादोंलाय आरो बेयावहाय जोङो लादों दानिया नैबे इउनिट मोनसेनि सिगां सेकेन्ड इउनिटनि हथात सोदोबनि बेयाव सोदोब ओंथि उल्था सोदोब थांखांबाय आरो बिनिफ्राय नैबे रिंसार जथायारि देंखो थांबाय। दा बिनि उनाव दङ जों नैबे भिडिअआव लानो नागिरदों दा रावसा आरो मानगोनां रावनि सोदोब डायलेक्ट आरो स्टेन्डार्ड लेंगुवेजनि वार्डफोर होनदों। माने मानगोनां रावाव बबेबा मोनसे वार्डखौ डायलेक्टआव गुबुन गुबुन बुंनाय जायो, रावसाफोराव गुबुन गुबुन बुंनाय जायो। बे जाहैबाय पेपार 2 नि आरो बेनिफ्राय एखेयानो पेपार 1 आवबो दङ। नायदो पेपार 1 आव नायदो बे बाराव नुनो मोननाय जागोन। नैबेहाय रोखोमसे ओंथि दिन्थिनाय सोदोब बे थांबाय, उल्था सोदोब थांबाय, नैबे देंखो गोनां सोदोबफोर बे थांबाय। बेनिफ्राय नैबे रावसा आरो मानगोनां रावनि सोदोब एखेयानो मोननैबो पेपारावनो दङ। अर्थात नैबे बारनि एग्जामाव जोङो जोबोद इजि बर'खौ पेपार 1 सेनि फरायबानो पेपार मोननैनिबो जायो। मानोना बेयाव थुनलाइनि हिस्ट्रि गैला, बर' थुनलाइनि जारिमिन गैया, खन्थाइनि जारिमिन, रायथाइनि जारिमिन गैया आरो मोनसेया जोंना इंराजफोर लिरनानै गालांनाय जिहेतु थुनलाइ बेबो गैया, बिबार मुगा थिगार मुगा जेबो गैया, जोबोद गोरलैथार, ग्रामार हाबानो हाजोबो। दा बे बाराव जोङो गोबाव खालामाजासे नायदिनो फैदो। मानो होननांगौ जोंनो होनबा डायलेक्ट आरो स्टेन्डार्ड लेंगुवेजखौ मोनफ्रोमबो फरायसालियावनो स्टेन्डार्ड लेंगुवेज हानाय गथ'फोर थाया। बेखायनो बैफोर ओनसोलफोराव जों फोरोंगिरि मावहैनांगौ जायोबा बिथांमोननि गथ'फोरनि रावखौ सोलोंनानै स्टेन्डार्डआव नोंथाङा मिथियो, नाथाय रावसायाव बेहाबा मा होनो गथ'आ बेखौ मिथिया। दा बेयाव मोननै कमिउनिकेसन गेप जायो होनदों, फोरोंगिरि आरो फरायसा। बेखायनो आथिखालाव फरायसालियावबो नैबेबादि पिक्सारजों लोगोसे रावसा आरो मानगोनां रावनि सोदोब थानाय आरो मा बुस्थु एबा मा अनजिमा एबा मा बेसाद बेखौ फोरमायना होनो थाखाय बेबायदि हरो। नै जेरै अखाफोर नाय, जोबोद मोजां आरो गथ'फोरखौ फोरोंनो थाखाय। जा बे सावगारियाव नुबाय गथ'आ अखाफोर, नाथाय बिथांनि गामियाव जुदि अखाफोर होना मा होनो हागौ, उखुमब्रि होननो हागौ, नखाफोर होनो जानो हागौ, दान होनो जानो हागौनो, नखाबुरि होनो जानो हागौनो, नाथाय मानगोनां रावाव बेखौ अखाफोर बुंनाय जासै। थिग बिदिनो नोंथांमोननि थाखायबो आङो बेखौ फरायसालियाव होनायखौ मोननैसो बुथुमदों आरो बेनिफ्राय माखासेया बिजाबाव नायनानै लाबोनाय जादों। नाथाय आं हारसिङै गोसो जानानै नायाखै दे, नोंथांमोनखौ आं बुंगासिनोखा। हारसिङैनो गोसो जानानै बुथुमाखै, बेखौ बुंलाबायाखै। मानो होनबा बेयो दाय गोनां। बेखौ आं बिजाबनिफ्रायनो बुथुमनानै लादों। बिजाबा जाहैबाय नोंथांमोना आं खिन्थागोन स्वर्नप्रभा सैनारि बिथांमोननि आरो फुकन चन्द्र बसुमतारी बिथांमोननि बिजाबफोरखौ नाय। बिथांमोना सानैबो प्रफेसार आरो राव बिगियानगिरि, राव बिजिरगिरि। बिथांमोना गोबां ओनसोलाव बिजिरनानै स्कलार हिसाबै, नायबिजिरगिरि, बिजिरसंगिरि हिसाबै बिजिरनानै लिरो। ओंखायनो बिथांमोना थिग जायो। सोरबा बुंलाबायनायनि नङा, आर्टिकेल लिरलाबायनायनिफ्राय ससेनिफ्राय लाबोलाबायनाय नङा। दा ओंखायनो नोंथांमोना नाय, होमबा नुगोन बाहाय रावनि महर 1, 2, 3 बेफोरखौ नाय, रावखान्थिखौ नाय आरो बबेबा बिथांमोनानो आर्टिकेल लिरदोंबा आरो गुबुनफोराबो लिरदोंबा नायबा नुगोन आरो बाहाय। दानिया गोबाव खालामाजासे नायदिनि नैबाव मोननैसोखौ नायदो। सावगारियाव दङ मैदेर। मैदेरखौ जोङो मा होनो, एराबत होनो। ओमफ्राय ओनसोल लानानै हाथि। हाथिया जाहैबाय आसामिसनिफ्राय इनफ्लुयेन्स जाहैबाय। होमबाबो गथ'आ बैयाव होनोबा बेनो डाइलेक्ट जाहैबाय। अखाफोरखौथ' खिन्थाखांबाय। अखाफोर, उखुमब्रि, नखाफोर, दान, नखाबुरि बे आरो बेबायदि। बेनिफ्राय आथिंखौ नायदो। आथिङा आथिं, आथें, आइथिं, आखुम होनोनो, फायाबो बुङोनो। बबेयाव फाया होनो बेखौथ' आं मिथिला, खिन्थु फरायसालियावनो हरनाय। थिग बिदिनो नैबेयाव आं बुथुमबाय एबाराव 60थानिबो बांसिन गोनांखौ। बिजाबावथ' गोबां दङ आरो बिजाबाव फर्मुला होनाय दङ। जेरै आया सोरनावबा इ जायो, सोरनावबा अआ सोरनावबा उ जायो, सोरनावबा ओआ सोरनावबा उ जायो, बेबायदि आरो। दा बेफोरखौ नांला, आङो वार्ड हिसाबै बुथुमबाय। मानोना फैथावखौल' जोंनो सर्ट नांगौ। बैखौ कमप्लिट नायनांगौ जायोबा, बुंनांगौ जायोबाथ' बे भिडिअआव जाया। दा बिदिनो जेखि जाया मानो नायदो। बिफां, बिफांखौ मा होनो, थंफां होनो, दंफां, बंफां, लाइफां बिदि आरो। आथिंखौ आइथिं, आथें, फाया, आखुम दा होननायानो। अखाफोर, उखुमब्रि, नखाफोर, दान, नखाबुरि। बेनिफ्राय मैदेरखौ एराबत, हाथि। गुबुनफोराव माबा मोनसे बुंबावोबा टेक्स्ट कमेन्ट बक्सआव लिरना हरनो हागोन आरो। नावखौ मा बुङोनो, दिङा, रुंसा, भेल, जावखं, खोरदै एबा खामरेंगा। नैबे मोनसे कनफिउसन। खामरेंगाबो होनो, खोरदैबो होनो।
बेनिफ्राय गेरेबबो बुङो सोरबा सोरबा स्टार फ्रुट थारमाने स्टार फ्रुट खोरदै खामरेंगा गेरेब जुखाम जुंखाम दुम्बा लिबु लेबु होनो सोरबा नारें होनो खागजि होनो खारजि होनो गोजा गोज्जा गोबा गोब्बा आरो क्लास्टार जायो बिसोरनियाव क्लास्टार रावखान्थि लानायाव जों मा मोनामोन जेमिनेसनबो मोनसेया रिंसार जरा बेबादि बाहायनाय बेखौ होनदों गोखा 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 गोसोम गोसोम जोगोनार जोगोनाथ खाख्लौ बेनिफ्राय दों जादों लोंदों होनोबा मा जादोङो जादुं बे आरो बेनिफ्राय कन्टिनिउवास प्रसेस जागासिनो होननानै बुङोबा जाबाय दं जाबाय थादो जादुं जाबाय थादुं बे आरो बिदि बुङो जाहैबाय बेनिफ्राय र' आरो थ'आ गोबां डाइलेक्टआव राव दानस्लाय होनदों र' आरो थ'आ जेरै गोफार होनबा गोफाद गोफाद बे आरो र' नाथाय गोफाद द' जादों नैबाव गोफाद थ' जादों होनबा स्टेन्डार्डआव र' होनदों मानगोनां रावआव दस्राफोरावबो आरो जंफारावबो जागोन जंफाद जंफाद बिदि सिखिरि सिख्रि सोख्रि होनो ओंख्रै ओंख्रि ओंख्रै इंख्रि बिदि बेखौनो सोरबा इबो होनो सोरबा हिबो होनो बियो थारमाने हि टिमाखौ थेमा थिब्रेखौ थेब्रे थुरिखौ थोरै बिदि होनदों बबेबा अबेबा ओनसोलाव बेनिफ्राय मानसिखौ मानसै गुस्थि गुसुथि गुस्थै संख्रि संख्रिखौ मा होनो संख्रै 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 संख्राय बे ओमफ्राय ओंखामखौ आखाम इंखाम उंखाम एंखाम फिसौज्ला फिसौला फिसौजोला मैया मिया सान सान खान सानजा खानजा माबोला माब्ला मब्ला फैनाय मब्ला फैनाय मिथिखाबाय जानांगौ नोंथांमोना सोरनिखौ होनदों बेनिफ्राय माब्ला गावहा गाहा गावा बे थोरसि खांसि दैखर लान्दु लान्दो सिंखावरि इंखावरि संग्राय दाला मोदाय मादाय खोमा खामा सासे खासे मोसौ मोखौ आखाइ आखाइ हान्थु आन्थु आथु आसिगुर आसुगुर हासुगुर हासिगुर नै गाबोन गामोन औवा उवा खोस्लि खोरस्लि खोस्लि गारबा बेनिफ्राय गोदोना गोरना गोदना गद' गेदेर गेदेद गोदोर गिदिर आलासि आलहि बेयाव हारसाफोरनि खाथिनि जाहैबाय बुन्दा गाइखेर गाखिर बुन्दि गुसुथि गुस्थि गुस्थि गुसुथि खुगथि बेनिफ्राय मायदिनै खोमा खामा मोजां मुजां मजां बैसागु बैसागो बैखागो गवालपारायाव बैखागो होनोनो गवालपारानि दंबा नंगौ नङा लिरना हरदो कमेन्ट बक्सआव नोंथांमोना मोसौ मोखौ नों नुं जों जुं उदै उदि बिदि बेनिफ्राय बुरै बुरि जुमुदै मुजुदै जुमुदि अखा नखा नैबेबायदि आरो दा बेखिनि 67था नोंथांमोननि सिगाङाव बुथुमनानै लाबोबाय आरो बेनिफ्राय बांसिनानो अखाफोर माबा माबि बेफोरनो फैखांबाय आगोलावबो अखाफोरखौ फैखांबाय बेनिफ्राय दा माखासे फैबावनो हागौ स्कुलाव होनायफोरानो फैगोन बाहाय स्कुलाव होनायबो हाबनानै दं माखासे स्कुलाव हरखानायनि गथ'फोरनो हरनायनिबो माखासे हाबनानै दंसै आरो बेनिफ्राय माखासेखौ बिजाबाव मोननाय माखासेखौ नोंथांमोना दहायबो बुंखांखाबाय
नोंथांमोननि सिगाङावहाय दा अब्ला गुबुन गुबुन माखासे पइन्ट्सफोरखौ लाखांबाय बेखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन बेजों थांनानै नायदो बर' रावखान्थि होननायाव बेनिफ्राय ससियेल साइन्स जायफ्रा इउपि सेक्सनाव होगोन ससियेल साइन्सनि प्लेलिस्ट दङ नोंथांमोना गोदानबा नायदो रेगुलार नायग्राफोरा मिथिखानानै दंखायो बेनिफ्राय गुबुन गुबुन भिडिअफोर एसे थेसे नायनोबाबो रावखान्थि एबा बर' रावखान्थियाव थांबा नुनो मोननाय जागोन एसेनोसै गोजोन्थों